Hai लोगोफोर hai नै जोंहा दायो मेकआप बानायहांदों माने बे भाइरास लेडि भाइरास जागोन बेखौ खानायखौ एसे मडिफाइ बानायबाय दिनै जोंहा माबानि शुटिं जागोन फासि नायजाबनि ओमफ्राय जोंहाबो बानसिं बसुमतारी बालें नार्जारी नै पुतुराम दैमारिखौ मेकआप होगासिनो दं दिदोम सार बिथाङा मेकआप होदों नै बिथिङा जाय उदालगुरिनि थान्दै दङ नै बिथांखौ माबा होनोमोनलै अमृत नै बिथिङा जाय जोंनिया डिजाइना लाइट डिजाइन माखासे सिन्था खालामलायगासिनो नै बेजों साउन्डनि करपरा हिसाबनि नलबारि ना नलबारि ना बेंगलपुरा बेंगल साउथ बेंगलपुर अच्छा अच्छा रेडि खालामबाय गासिखौबो ओमफ्राय दिनै शुटिं लागोन शुटिंनि ओमफ्राय गाबोनो श' जागोन नै रायजोफोरा बेयाव जिरायगोन बै गोजौआवबो दं नै बिथिङा जाय दङ क'क्राझारनिनो बिथाङा अनसाय मा बर' न' नोंथाङाबोथ' रल खालामगोन ना होमबा खालामगोन नोंथाङा मा रल मोनदों माने बेयावथ' आङो माखासेखौ नुखादों माखासे मानसियानो माने मोननै मोनथाम रल मोनखादों दा नोंथाङा मा रल मोनदों आं रलाहाय फार्स्टआव स्टुडेन्टनि रल दङ फार्स्टआव बिनिफ्राय सुत्रधरनि बाखिखौथ' सुत्रधरनि रल आरो बेनो ओमफ्राय बे माने ड्रामाखौ खालामनानै नोंथाङा माबादि फिलिं खालामदों माबादि मोनदों माने बे ड्रामाखौ खालामनानैथ' मोजाङानो मोनदों बहुद मोजां आरो गासै आर्टिस्टआबो गोदान मोजां जागोन ना मोजां जागोन जानाया नै बिथिङा जाय लाइटखौ डिजाइन बानायगासिनो या लाइटजों लोगोसे भाइरास ओंखारोबो या गासिबो रेडि नै बिथिङा जाय दङ जोंहा मिउजिशियानफोर नै हाय नै बिथिङा जायबो दङ सेरजा दामग्रा सार नायजाबा माबादि साराथ' नायजाबखौ नुखाबाय ना होमबा उइथ मिउजिक माने नोंसोरनो मिउजिकखौ लिड लादों नालाय ओमफ्राय माबादि मोनदों ड्रामाखौ मोजाङानो माने बे दानि मा होनो सोलिबाय थानाय माने मानसियानो माने मानसिनि माबाखौ मारै खालामो जेनेबा मा होनना जागोन बिदिखौ मानसियानो मानसिखौ थगायो ना गादबना दोनो माने गावजों गावनो थगायनानै माने गाग्लोबलायो आरो बेनो फैनो हागोन गाबोन फ्रियावनो नायनो हागोन स' फैदो रायजोफोर नै बिथां बेजों दोङो सायखं सार बिथाङा लोरगि थियेटार ग्रुपनि जोबोर पुराना आर्टिस्ट साराथ' एबार रलखौ खालामासै मानो खालामासै सोलाबासै नामा मथा मथि बे खेबाव सोलाबाखिसै माने बेस्थ' जाबाय आं एसे बेलेग फिल्डआव बेनि थाखायनो सम होनो हाया जादों गोसोमोनब्लाबो नुजानो हायाखिसै जोबोद आफस'स आं बे
फासि फावथायाव बाहागो लानो थाखाय नाथाय खाफालनि लिरनाय समा मिलायाखिसै दा नेक्स्टआव नाजागोन आङो गोसोआथ' दंबाय थायो थैजासिमाव चान्स मोनब्लानो आरो फावखौ खालामलांबाय थागोन आरो नाटक बिथिङाव माने थैजासिम खालामलांनो नाजादों जोबोर एक्सपिरियेन्स दं बिथाङाबो माने गोबां पुराना आर्टिस्ट बे लोरगि थियेटारनि फार्स्ट माने सुरु गायसनजेननायनिफ्रायनो बिथांमोनानो खालामबोदोंमोन जानांगौ आङो मथा मथि 2014आवनो लोगो मोन्दोंमोन बिथांखौ दिनैसिम बिथांमोना दङ खिन्थु एबार बोसोराव माने बिथांमोना ओंखारनो हास्लाबदिया खायसे उसुबिदानि थाखाय साराबोथ' नायजाबखौ नुखाबायानो नङा होमबा माबादि जागोन नोंनि बादिबा आंनि साननायावथ' जोबोद मोजां आं प्रेक्टिसाव सम सम नायबाय थादों जोबोद मोजां जागोन आसा खालामो नोंथांमोना बयबो फैनानै नायफै आरो नायफैब्ला नोंथांमोना जथेस्थ' गोजोननाय मोनगोन आरो बे फासि नाटकखौ नायनानै बेनि थाखायनो हांख्रायहरदों बयखौबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै नोंथांमोनहा जोंनि बे जाखांफुनाय आर्टिस्टफोरखौ हेफाजाब होफैयो गोजौआव थांनो थाखाय थुलुंगा होफैयो बेखौनो खावलायहरबाय बयनिसिमबो गोजोन्थों गोजोन्थों समिरन साराबाव थांखो नै बिथाङानो जोंना एसिस्टेन्ट डाइरेक्सन कस्टिउम डिजाइनार ओमफ्राय एसिस्टेन्ट डाइरेक्सनखौ बिथाङानो खालामदों सार नोंथाङाबोथ' रल लादों मामोन नोंना फार्स्ट ओमफ्राय First, a children who is currently studying in class 10 and one is माबादि मोनदों माने रलखौ खालामनानै very nice. आरो साइन्टिस्टनिबो दङ नङा होमबा साइन्टिस्टनिबो दङ Yes. साइन्टिस्टआवथ' All everything is going on very fine. But your light is clicking me. थेंक इउ Nacho, tu Jumbo. Wow. Bawal virus नुहांबायानो बिजानु दे माबा मोनसे भाइरासनि मोनसे मुभ होनाय हमनांगौ जोंनि सम मा होनदों नोङो दायो बड'फा कालचार कमप्लेक्स गाबोनो थिग मोनाबिलिनि 6 रिंगा जानाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा बे नायजाबखौ नुनो मोनगोन बड'फा कालचार कमप्लेक्स अडिट'रियाम रिहार्सल प्लास माने शुटिं औ गासिबो आर्टिस्टफोरानो रेडि हाय लोगोफोर माबोरै दं खबर मोजां नोंना बोरै आंनाथ' बुहुद मोजाङानो नै बिथिङाजाय सासे लोगो मोनबावदों आङो नै बिथाङाबो डाइरेक्टर सार नायजाबखौ डाइरेक्सन होनानै नोंथाङा माबादि मोनदों आं बिराद एक्साइटेड आं नायनो लुबैफिनदों आरोखि दा आङो रायजोफोरखौ खावलायनाय जाहैबाय गाबोन माने भेलेन्टाइन डेआव सानडेखाबो जोंनि नाटकखौ बयबो लोब लोब फैनानै जाहाथे नायफैयो नोंथांमोना
नायनानै माबायदि मोनो गावबागाव गोसोआव साननानै लादो बा बुजिदो नाटकआ माने जोंना आलादा स्टाइलनि नाटक बे माने स्टाइलिश नाटक होननानै बुंनाय जायो नोंथांमोना दासिमबो नुफेराखै खोमा जोंनि क'क्राझार बा माबा बिटिआर एलेकायाव दाबो बेबायदि नाटकआ गैथ'वा जोंनि ग्रुपआल' खालि बेबायदि नाटकखौ बानायो दा बेनिखायनो नोंथांमोनहा लोब लोब फैनानै जाहाथे जोंखौबो एसे मदद होफैयो नोंथांमोनखौ नायफैनो थाखाय आङो जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनिखौ जानानै खावलायनाय जाबाय गोजोन्थों। नै बिथिङा जाय जोंहा आर्टिस्टफोरा मेकआप खालामबाय देलायदों